ओनसोलाव मासे मैथुन बावदों नामखौनो बावगारबाय थायो आरोना मैथुन माने बेरायगासिनो दङ मैसो गं गोलाव गोलाव बेरायगासिनो बाट बेखौ हमनो हायाखै दासिमबो जोबोर गिथावना माने ओरैबायदि गं गोलाव गोलाव आरोना स' बेखौनो आं दिनै नायनो थांनो नागिरदों स' नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना स' नोंथांमोना नुदोंनो नुवाखै बे मैथुनखौ बे हाग्रानि स' खोनानो मोन्दों बियो माने जोबोद डेन्जार आरोना स' मानसिबो फुथारो होननानै बुंदों स' बेखौनो नायनो थांनो नागिरदों आं दायो स' नोंथांमोननो दिन्थिगोन आं दिनै स' दिनै फार्स्ट टाइम आरोना बेखौ आं दिनै खाथियाव नुगोन मेगनजों नुगोन आरोना स' दायो थांदोनि स' दिमाकुसिनि सिङाव थानाय सिमलिगुरि गामियाव दङ बियो बे मैथुना स' बेयाव आं दायो थांदोनि आं दायो नै गामि खाथियाव दङ दायो थांदोनि सोमलिगुरि गामियाव दा बेखौ हमनो नाजाबाय थादों होनना बुंनो खानो नागिरदों आरोना बाट हायाखै थ' गङानो गोलाव गोलाव नालाय स' दायो थांदोनि खाथियाव नायदोनि स' नोंथांमोनाबो नायबाय था भिडिअखौ जोबोर डेन्जारेस जागोन दे दिनैनि भिडिअआ नायबाय था नोंथांमोना स' लोगोफोर नै आं दायो मोनफैबाय सोमलिगुरि गामियाव दायो आङो सोमलिगुरि गामियावहाय मोनफैबाय ओमफ्राय आं दायो लोगोलानि न'आव थांनो नागिरदों बिलिफांलानि न'आव बे मैथुना दङ होननानै बुंदों स' लोगोफोर आं दायो नै बिलिफांलानि न'आव मोनफैबाय आरो बे मैथुनखौ गोबां सुबुङा माने गामिनि सुबुंफोरा बेखौहाय फुंनिफ्रायनो बेखौ नायदों दासिमबो बेखौ माने हमनो हायाखै आरोना गोबां बेयावहाय फरेस्टारफ्रा बेयाव SSB फरेस्टार आरो गोबां पुलिसफोरबो बेयाव फैदों डिउटि होफैदों जाहाथे रायजो राजाफ्रा जाहाथे खैफोद जानाङाथों होननानै बेवहाय डिउटि होफैदों आं दायो बे मैथुन थानाय जायगायाव आं दायो बेयाव थांनो नागिरदों स' नोंथांमोना नायलांबाय था स' लोगोफोर बैनो नै मैथुना बेवहायनो दायो उन्दुनानै दङ बियो मेंजोब्बाय जानो हागौ बिथिं थांलाय बिथिं फैलायनो बे मैथुना माने मेंजोब्बाय आरोना स' लोगोफोर आं नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ दायो मोजां नुवा क्लियार खाथियाव नुवाखै जानो हागौ ना नङा होमबा स' आं नोंथांमोननो ड्रननि भिडिअ बेखौ दिन्थिनो नोंथांमोना बे मैथुनखौ मोजाङै नुगोन ड्रननि भिडिअखौ नाय नोंथांमोना स' लोगोफोर नै मैथुना बेवहायनो उन्दुनानै दङ स' खाथियाव थांनानै भिडिअ खालामनो हाया माने बिनि सेराव थाङोब्लानो माने मानसि नुयोब्लानो माने होसोखायो आरोना बे मैथुना स' मोसौबो होनना बुंनांसिगोन आरोना मोसौ होनबाबो एखे मोसौजोंनो एखे समान माने बिनि मुंखौ जों दोननाय जादों मैथुन स' मैथुन होननानैबो बयबो सिनायो नङा होमबा स' गुबुना सिनायाबाबो मोसौ होनना बुङोब्लाबो बेखौहाय सिनायगोन स' लोगोफोर बेनो नै मैथुना जों दायो नै ड्रननि फटेजजों नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय स' बिलिफां बर' बिथांनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय नोंथाङा बे ड्रन भिडिअखौ आंनो दैथायहरनायनि थाखाय थेंक इउ स' माच बिलिफां ইয়াত মানে মেথুন আহিছে গাঁওবাসী সন্ত্ৰাসিত হৈছে কি ক'ব এইটো আচলতে হৈ যায় পৰিঘটনা যোৱাকালি তাৰমানে যেতিয়া ভূমিকম্প হৈছিল সেই সময়তে বোধহয় আমি অনুমান কৰিছোঁ জন্তুটো ওলাই আহিল আৰু আহি চুকলাই নদী দি আহি এতিয়া বৰ্তমান কালি আমি চেষ্টা কৰিলোঁ তাক ৰিটাৰ্ণ বেক কৰাব পাৰি নেকি কিন্তু আমি নোৱাৰিলোঁ তথাপি আমি তাক ৰাতিপুৱাৰ পৰা তাৰ ওচৰত আমি প্ৰটেকশ্যন দি আছোঁ অসমৰ ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ ফালৰ পৰা এতিয়ালৈ কোনোবা এই গাঁওবাসীয়ে কিবা নাই কাৰো অনিষ্ট কৰা নাই মানুহৰ ধৰক বহুত গেডাৰিং হোৱাৰ কাৰণে আমি তাক বনদিলৈ ঘূৰাই দিব পৰা নাই যদিও এতিয়া সি বৰ্তমান এইখন ডিমাকুচি চিমলিগুৰি গাঁও তাতে আহি সি এই বাঁহৰ টোপনিটোৰ কাষতে আহি শুই আছে আহি আমি অলৰেডি ওপৰৰ লগত যোগাযোগ কৰিছোঁ তাৰ পৰা জানিব পাৰিছোঁ যে টেংকুৰাইজাৰ পাৰ্টি আহি আছে আৰু আমি তাক ৰেস্কিউ কৰি লৈ যোৱাৰ কাৰণে চেষ্টা কৰিছোঁ আৰু টেংকুৰাইজ কৰাৰ পাছত যদি আমি পুনৰ্বনৰুজি ৱাইল্ড লাইফ চেঞ্চুৰীত তাক মুকলি কৰি দিয়াৰ কাৰণে আমি প্ৰচেষ্টা অব্যাহত ৰাখিছোঁ আৰু আমি কোনো প্ৰচেষ্টা ত্ৰুটি কৰা নাই আমি 24 ঘণ্টাই আমি ডিউটি দি আছোঁ কিন্তু মানুহৰ কাৰণে আমি ইয়াত অকণমান প্ৰব্লেম ফেচ কৰিছোঁ स' लोगोफोर नै दायोहाय बेवहाय डाक्टर मोनफैबाय बे मैथुनखौ बिजि होनानै माने बिउस खालामनांसिगोन आरोना बेखौहाय माने खाथियावबो थांनो हाया नालाय ओंखायनो बेयावहाय माने सिलाइजों बेखौ मैथुनखौ माने सिलाइजों जायनाखि इन्जेक्सन होनानै बेखौहाय बिउस खालामगोन होननानै बुंदों स' बेयाव आधा घन्टासो थानानै बे मैथुना माने बिउस जायो होननानै बुंदों स' नायनोसै स' नोंथांमोनाबो नायलांबाय था माबायदि जायो नोंथांमोना गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों फारि फारि नुलांगोन स' नोंथांमोना नायलांबाय था
स' लोगोफोर दायोहाय बे सिलायाव इन्जेक्सनखौ माने सोबाय आरोना दायो जोङो बे मैथुन थानाय जायगायावहाय थांदोनि स' नोंथांमोनाबो नायलांबाय था दायो बेखौहाय बे सिलाइजों गावनानै माने मैथुनखौ बिउस खालामगोन होननानै बुंदों आरोना स' नोंथांमोना नायलांबाय था दायो थांदोनि मैथुन थानाय जायगा खाथियाव स' लोगोफोर दायो मैथुननो जायनाखि डाक्टर बे डाक्टरा सिलाइजोंहाय इन्जेक्सन होबाय दायो माने बुंदों आरोना डाक्टरा आधा घन्टासो थानानै बियो भिउस जागोन होननानै स' मा जायो नोंथांमोना नुगोन दसे उनाव नायलांबाय था
लोगोफोर बे मैथोना जाबाय न'नि मोसौजोंहाय एसेबो मिलायखाया आरोना बे हाग्रानि मैथोन मोसौ ओरैबादि गिदिरहाय खाथियाव नोंथांमोना नुफैयोब्ला नायफैयोब्ला जोबोर माने एसेबाबो गिनाय फैगोन आरोना एसे आलादाखा आरोना न'निसाय बे मैथोना लोगोफोर दायो बे मैथोनखौहाय लांसिगोन बे फरेस्टारफ्रा बेखौ बिसोरो गावसोरनि जायगा माने हाग्रायाव माने एगारहैगोन होननानै बुंदों जेब्ला बियो उथिगोन माने सारि मोनगोन आरोना बेखौ दायो फिउस खालामनानै दोनदों जेब्ला बियो सारि मोनगोन अब्ला बिखौहाय हाग्रायाव एगारगोन होननानै बुंदों लोगोफोर दायो आं भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनो होननानै सानबाय बांद्राय गोलाव जाबाय भिडिअआ लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला बेसे हायो नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालाम आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालाम दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय